Hello everybody, खुलुमबाय आरो बरायबाय आजखौ दिनै बे गोदान भिडिअ आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङै दं आरो गासैखौबो मोजाङै दं होनना सानाव दिनै बे भिडिअखौ जागायनोसै। आंबो मिथिया आंनि मेगनाव मा जादों, मैयानिफ्रायनो सादोंमोन, मैया मारथ' सादोंमोन मेगना, ओरैनोब्लाथाय मार सायोमोन, ओमफ्राय दाबो सायो, ओमफ्राय दिनै हराव एसे बुगा थाबाय आरोना, नै आजनाय जादों नामा मिथिला आरो जायखिजाया मैया हरनिफ्रायनो लाइन गैया, लाइन गैयिनि थाखाय दिनै भिडिअ शुट खालामनो सानदोंमोन आं, खिन्थु लाइन गैयिनि थाखाय जेनेबा मबाइलजों खालामनो हाला। दा आं खालामनोसै एक्सन केमेराजों खालामनांसिगोन, मानोना इयाव एसे चार्ज दङ, ओमफ्राय मबाइलाव चार्ज गैला आरो क्वालिटि एसे बया जानो हागौ आरो ना, अब्लाबो नायदो माबायदि जायो। दा आङो एक्सन केमेराजों शुट खालामगासिनो दं, ओमफ्राय क्वालिटिया इमान मोजां जानाय नङा आरो भइसआबो इमान क्लियार बा इमान जर जानाय नङा आरो ना, एसे नर्मेल जागोन। ओमफ्राय माबायदि जायो नोंथांमोना नायदो माबायदि जायो। दा लाइन फैयैखाय चार्ज होनोबो मोनाखै मबाइलखौ, आरो मबाइलखौ चार्ज होनो मोनैखाय दा मबाइलजों बोरै शुट खालामनो ना, बेबो जाहैबाय जाहोन। आरो लोगोसे केमेराखौबो फानबाय आं, केमेरा गेदेरखौबो, दा बेनिखायनो बेजोंनो शुट खालामथ'नांसिगोन। मानोना आङो गोबां गोबावजोंसो भिडिअ खालामगासिनो दं, सप्तासेयाव मोनसेल'सो भिडिअ होनाय जायो खोना दानिया, बेनि थाखायनो आं एसे रेगुलार जाफिननो थाखाय आगान सुरदों। सप्तासेयाव मोनथाम बा मोनब्रै भिडिअखौ आं होनो थाखाय नाजानो नागिरदों आरो ना, बेनि थाखायनो दा भिडिअखौ आं खालामदों आरो ना, केमेराया एसे बयाबाबो। जायखिजाया दायो लोगो मोनसिगोन अब्ला। लोगोसे आरो आं सर्ट फिल्मबो खालामनो थाखाय सानगासिनो दंमोन, नाथाय बे अखानि थाखायनो जेनेबा जेबो प्लेन लानो हायाखै एबा खालामनो हायाखै। खिन्थु आंनाव दा स्ट'रि बा स्क्रिप्टआ रेडि दंखायो मोनसे जाहैबाय जोंनि लास्ट सर्ट फिल्म लामानि पार्ट 2, आं बेखौ लिराखै स्ट'रिखौ, आरो गुबुन मोनसेया जाहैबाय आं लिरनाय, ओमफ्राय आं बेखौ बानायग्रोगौमोन आरोना, दा नै अखानि थाखायनो समखौनो लानो हायाखै। नायनोसै माबोरै जायो, उनाव थाबैनो बानायनो नाजागोन आं जेब्लाबो। लाइना जुदुं नालाय दाबो फैयाखै, बेनि थाखायनो सासे लोगोनियाव चार्ज होनो थांगौ र', नैसानाव चार्ज होनो थांगौ, नैसानाव। लाइना दाबो गैयालै, लाइन फैयाखै, जागोन जायालै। चार्जखौथ' होना दोनबाय, खिन्थु लाइनानो गैया। नायनोसै दा फैना फैया, न'आव मानसि गैया एसेबाबो होना गालांसै। दसे फिल्डआवनो बा लामायावनो थाहैनोसै, अखायाबो हायाखै दा हानाया, अब्लाबो खोमसि एसे दोमैलु। फिल्डआव सानैसो सेंग्राफ्रा बारगासिनो, बेयाव एसे नायना फैनो र'। बारखांबायलै इसोरो, दा थांफिनसै जायगायाव, लामाखै थांनानै नायना फैनोसै। चार्जारबो जायाखै मबाइला। लाइन फैबाय, आं दा नै होगासिनो 33 वाटनि चार्जारजों, थाब जागोन दसेनो। मबाइला चार्ज जाबायानो होनजायो, अलमस्ट 90सो जाबाय, ओमफ्राय आं 100 होस्लाबासै, बेयावनो आङो लाना फैबाय, माने दिहुनबाय, ओमफ्राय आंनि जा एक्सन केमेरा बेखौ चार्ज होगासिनो दा। ओमफ्राय दिनै फुटबल गेलेनांगोन, दिनै माने गेलेयैया सानथाम सानब्रैसो जाबाय। एक्सारसाइज माने ओरैनो थास्लायस्लाय एक्सारसाइज खालामनांगोन ना, जोंखौथ' पुलिसनि थाखाय एप्लाइबो खालामनायसै नालाय, खारनायबो जायाखै, बेनिखायनो गेलेनानै ओरैनो एसे एक्सारसाइज खालामनाय बायदि जायो आरो ना। स' गेलेनोसै, दा दसे थानानै ओंखारलांनांसिगोन।
Hahaha. Now, गाननोसै. Hahaha, मोजां गानबाय. दानिया जुथाखौ गाननोसै. जायासै माथो. जायासैलै. साला. जाबाय. दाना खानसै इखोबो. Yes, ready. अब्ला लोगोफोर आं रेडि जाबाय गेलेनो थांनो थाखाय दसे गेलेहैनोसै गस्लाखौ सोलायनो थांनोसै जार्सि गानलांनोसै आरोना अब्ला दिनै बे भिडिअ बेखिनियानोसै जोबोद खान्दा जाहैबाय ओमफ्राय बारा इन्टारेस्टिं जायासै जेबो मोजां बारा हिट जायासै आरोना अब्लाबो बानायथारबाय अब्ला बयनिसिमबो गोजोन्थों एन्ड गुड बाय